एक्चुअली दिनैनि भिडिअ'आ ना माने माखासे आं खेबनायाव साउन्डआ सम बन्द जादों आरो बेयाव मुड जादों ओमफ्राय दा भिडिअ'खौ ओरैनो जोबजासे नायलांदो ओमफ्राय इन्टारेस्ट नाङासै माने आं एथ' मोजां खेबखानायानो माने साउन्डआनो गाज्रि जाबाय बिराद बोरैबा प्रब्लेम मोनो ओमफ्राय आं साउन्डखौ डाबिं खालामफिनासै ओमफ्राय खेबखानायानो लस जाबायना जिखुनु ओरैनो जोबजासेल' नायलांदो आरो दा आमगुरि बाजार मोनबाय जोङो खालामाथि थांनो नागिरदों आरो लोगो सानैया बैयाव थाथ'दों ओमफ्राय बिसोर फैगासिनो जों दा आमगुरि बाजार मोनबाय आमगुरि बाजारनिफ्राय जोङो खालामाथियाव थांगोन आरो खालामाथिनि हा गोसोमाव पिकनिक स्पटआव जों बेरायनो थांगोन ओमफ्राय दा आमगुरि बाजारावबो बिसिम मोनबाय आरो बेनिफ्राय दा नायलांबाय थादो ओरै लामाखौ खोन्थालांगोन एसे ओरैजाय बहुत खस्थ' जाबाय लोगोफोर फैनाया बाब्रे दा बुंसै एसे लाइक थुना होदो एथ' गोजान फैबाय जों खस्थ' खालामनानै बा एकदम लामाफोरखौ लाजाया माने जों एसे दस्रा लामाजों फैदों नालाय बबेजोंबा लामा दंबावो खोमा जिखुनु जों दस्रा लामाजों फैदों आरो बेजों मोनहैयो खोमा खालामाथि थांनाय केन्सेलसो जाबाय बे जाबाय फरेस्ट गार्ड ओमफ्राय ओरैजाय थांनांगौमोन ओमफ्राय बिसोरो थांजाया होनना खोन्थाबाय आरो ओमफ्राय मा बुंनो दा जिब जुनार बिराद फाग्ला फाग्लि बोरैबा दंलाबायो ना मा होनो जिब जुनारफोर ओमफ्राय बेखायनो थांनो नोंसिनि गोसोसै होनना बुंबाय जोंखौ फरेस्टार मा फरेस्ट गार्डफ्रा ओमफ्राय मा जायो थाङा थाङा गोनो गोथो जाबाय दा थांनायखौ केन्सेलखौनो खालामबाय खोमा रावबोथ' गैला आरो न'आवथ' ओमफ्राय बेयाव सोंबायमोन जोङो थांनो होआ बायदि माने नोंसिनि गोसोसै होनना बुंदोंमोन जोंखौ नायनाय ना मायो ओमफ्राय थांनो सानदोंमोन केन्सेलानो जासिगोन दा दस्रायाव एसे प्लान लाबाय थांनो फाग्लालै बिराद थान्दा गोजोन मोनो बिराद खस्थ' बारबो एसे लामाखौ मोजां मोनफैबाय बिराद गोजौ दै गोजा थांनाय जायासै खालामाथियावथ' ओमफ्राय जों दा दस्रायाव ओरैजाय बागमारा मा जायो नायलांबाय थादो लामा जाजोबोबालाय बिराद मोजां मोनो
गासिबो खना खनला सोब गामियावनो पाक्का लामा जाजोबोबा मेरे को किधर से लेके आया भाई ये सब सुमानी मोहरा सब सुमानी गila एकदम गोसोम नुवानो नालाय बेबायदि खम जाला बोरै बोरै लाबोगौ बे खनाथिं लाबोखाय आंखौ इधर आने से ना पाउडर नहीं है ये बिना पैसा में पाउडर मिलता है इधर बढ़िया बढ़िया पाउडर है बिना पैसा में बहुत बढ़िया देखता है बोगा बोगा थोड़ा सा दूर आने से बाद ऐसे बाजार मिला है हम लोग यहाँ पर बहुत सारा ऑटो स्टैंड है टाटा मैजिक है बड़ा बड़ा पेड़ भी है ये भी बाजार है आज बाजार है क्या आज तो सोमवार पता नहीं क्या जगह मेरे को देख बिना पैसे में पाउडर लगा के आया आज Kemana gel? Kun balik gel? आमदेका बाजारावसो पुरि दाउदै जानाय जाबाय थांसै जों एकदम गैला थांनाय जाला ओरै हाबनो होआसै आरो ओरैबो थांला आमदेका बाजारसिम फैनानै ओमफ्राय आमदेका बाजार पुरा बाजार समाराव बाजार जायोना समाराव बाजार जाहैबाव दा थांफिनसै खालामाथि थांनो सानदोंमोन गैया खालामाथियावबो थांनाय जायासै केनसेल जाबाय फरेस्टारफ्रा रिक्स लायानो जों थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थांनो मोनासै ओमफ्राय ओरैजाय बागमारायाव थांनो सानदोंमोन बागमारा थांना एकदम लामानि अबस्थायानो गाज्रि थांनानै ससे थांनानै फैफिनबाय आमथेखासिम थांदों नामा आमथेखासिम थांबाय मेथाइ आरि जालाबायना फैबाय पुरि दाउदै ओमफ्राय दा फैनानै हाग्रामा ब्रिज बिनिफ्राय गैला आरो जोब्बाय बेयावनो भिडिअआ मा बुंबावनो उफाय गैला जि थांनो थांनानै केनसेल जाना होनो जिखुनु भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब खालामदो गोदानबाथ' साबस्क्राइब खालामदो आरो एसे शेयार खालामना लाइक खालामना हो एसे गोजान गिदिंलाबायना फैबायना थेवब्लाबो